रायहरनाय जि फोरबो लादों बेयो जों नैबे थांखियाव लादों जोङो नंगौ संबिजिर सुबुं मोनथाय जों नागिरबोबाय जोंनि बर'फोरनि दाबिफोरखौ लानानै सोमावसारबोबाय गोलाव सम जोङो सोमावसारनाय लामाजों आगान सुरबोबाय थांनाय 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्रायनो जोङो बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायाव सोमावसारबोदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मजियानिफ्राय जोङो बाहागो लानानै दुलाराय आसामावनो खना खनला बर'फोरनि रैखाथि थामोनथानि थाखाय जोङो सोमावसारबोदोंमोन बे सोमावसारनायनि गेजेरजों बर'फ्रा दिनैसिम बुंनो थाङोबा खेबथाम जोङो गोरोबथा खालामबाय गिबि गोरोबथाखौ खालामदोंमोन जोङो 1993 मायथाइनि 20 फेब्रुवारि BSC गोरोबथामोन दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव बे गोरोबथा जादोंमोन बेनि उनावहाय BLT भारत सरकार आरो आसाम सरकारजों 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि आरो मोनसे BTC गोरोबथा जादोंमोन आरो बेनि उनावहाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव थामथि बर'नि गोजोन गोरोबथा खालामनाय जादों दुलाराय बर' फरायसा आफाद NDPनि मोनब्रै हानजा आरो खौसेथि बर' सुबुं आफाद ज' लोगो नांनानै बर'नि थामथि गोजोन गोरोबथाखौ खालामनाय जादोंमोन बे गोरोबथानि गेजेरजों जोंबो बुंनो थाङोबा दिनैहाय BTCनि बायह्रायाव बर'फोर गोबां जोङो जिल्लाफ्राव गोबां बर' सुबुं अनजिमा थानाय आरो बर'फोरखौनो लानानै जोंनि बर' कसारि मोनसे गावहाय खुंथायखौबो जों मोनफिननो हानाय जाहैबाय दा जोङो दाबिनायनि गेजेरजों मोनदोंबाबो इसोरनि खेबसेबो जों मुं लायाखैमोन आर'ज खालामाखैमोन जोंनि गेजेराव रायलायनाय जादोंमोन एफा गिदिर मोनसे खुंथाय खाबु मोनसेयावबो जोङो इसोरनि नाम लायालासिनो माने बेंनाय खाबुआव जुदि जों जिरायोबा बे बारा मोजां जानाय नङा खोमा होननानै जोङो बर'नि आगुनि धोरोम बाथौ धोरोमनि खान्थिजों आसार खान्थिजों जोङो इसोरनि बा आफा बोराइ बाथौनि मुं लानानै जोङो खेराइ फोरबो होनानै इसोरनाव आर'ज गाबनो नागिरो थांखिया बेनो गोजोन खौसेथि आरो जौगाथाय जोंनि गासै बर' रायजो राजानि बुहुमनि सुबुं माहारिनि गोजोना फैथों जोंनि गेजेराव दावराव दावसि एना एनि हिंसा हिंसा फैनो नाङा जों बयबो गोरोबलायनानै थांनानै थानांगोन सुबुं हिसाबै दा बे थांखिखौ लानानै जोङो बे खेराइ फोरबोखौ होनाय जादों बेजों लोगोसे गोबां जोङो सोमावसारनायनि लामायाव जोंनि आंगो खोमानानै लानांबाय गोबां सुबुङा मुंख्लं जालांनांबाय गोबां सुबुङानो बिदिनो पुलिस मिलिटारि बुख्रुब जादों जोबथेसार जोबना दोनजादों दिनैबो दङ जोबथेसाराव जोंनि माखासे बेगारि जोहोलावफ्रा बिथांमोना दिनैबो जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हायाखै दा बेफोर गासिबो खैफोद जोंनि जेसेबांनाखि सुक्तिफोर जादोंमोन दिनैसिम 3 सुक्ति जालांबाय गोदोनि 2 सुक्तियाव बिटिआरनि बायजोआव थानाय सासेबो बर'आ बिनिफ्राय बेनिफिट जानो हायाखै खिन्थु थामथि बर' गोजोन गोरोबथा जाबाय जिहेतु बिटिआर सुक्ति बे सुक्तिनिफ्राय जोंना बिटिसिनि बायजोआव थानाय प्राय 10 लाख बर'फोरनिबो जिथु राजखान्थि मोनथाय रांखान्थि भाबै जौगानायनि जिथु मोनथाय मोनबाय सोलोंथाइ भाबै जों माबा मोनसे जानो हासिगोन जा मोनसे आसा फारिबाय खिन्थु बे स्टेट एक्टनि आन्दाराव जिहेतु मोनसे काउन्सिल मोनबाय जों आरो बे जोंनि काउन्सिला ओरैबायदि गुबुन थाखानाय 10था अट'नमास काउन्सिल दं स्टेट एक्टनि आन्दाराव बे 10था अट'नमास काउन्सिलनि जिथु मडेलिटि बिनि आलादा जोंना साफ्रोमबो बर'फ्रा बे काउन्सिलाव थानो मोनगोन जोंनाव डमिनेटेड होननाय सोदोब गैया जोंना जाहैबाय इनहेबिटेड गतिके जों आसा खालामो जोंनि जिथु बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जोंनि बयनिबो नाजानायाव थामथि बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजों जाना फैबाय बे काउन्सिलनि थ्रुयै जों स्टेप बाय स्टेप जोङो डेभेलपमेन्टखौ लाबोनो हागोन दिनै गोदान अबस्थायाव दं खोब प्रिलिमिनारि अबस्थायाव बे प्रिलिमिनारि अबस्थायाव दंब्लाबो जोंनि बे काउन्सिलनि जेब्लाक मावथि बिथांमोन दं दा मोनफ्रोमबो जिल्लायाव 22टा जिल्ला दं गं 22 जिल्ला दं गं 22 जिल्लाजों लोगोसे बराक भेलियाव थानाय ब्रु रियांफोरखौबो सरजाबफाना लादों बे एसेल' रांखौनो बे बराक भेलियावबो जौगाथायनि थाखाय बे रांखौ बाहायनाय जादों आरो मोनफ्रोमबो जिल्लायाव एसे नङा एसेब्लाबो डेभेलपमेन्टनि खामानिखौ बे थाखाजोंनो मावनो हादों इयुनाव सानदों जोङो इयुनाव जुदि जोंनि भिलेज नटिफिकेसन जायोबा इलेक्सन जायोब्ला बे इलेक्सननि थ्रुयै मोनसे गोग्गोम माबा जायोबा फान्डिंखौ जों जथेस्थ' मोनगोन पपुलेसनखौ नायनानै गतिके जोंनि जिबिलाक खामानि जों जिहेतु बिटिसि नामाव बन्सित जाना दंमोन गोबां बोसोर बेखिनिखौ जों 10 बोसोरसोनि गेजेरावनो सुफुंलायनो हागोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दं नैबे समाव इन्टारिम काउन्सिल जा सोलिगासिनो दङ बेयाव नोंथांमोना मा हाबाफारिखौ दिनै मावखो बा मावगासिनो दङ
जिहेतु इन्टारिम काउन्सिल बे इन्टारिम काउन्सिला जिहेतु गभर्नमेन्टआ बानायना होनाय 14 जन दङ बे काउन्सिलनि थ्रुयै जिहेतु एसे फान्डिं हरदों 13.5 कोटि बे रांखिनिजोंनो बे इएम माखासेफ्रा आसामनि गोबां जायगायाव खामानि मावदों आरो बिथांमोनहा नाजागासिनो दङ आरो जोंबो खौसेथि बर' सुबुं आफादाबो नाजाफागासिनो दङ काउन्सिलनि जिहेतु हेडक्वार्टारनि नटिफिकेसनखौ जाहोनो थाखाय जों नाजागासिनो दं गामिफोरखौ सोसननानै समष्टि दानाय खामानिखौ जों सरकारखौ दानो थाखाय नाजागासिनो दं मावहोनो थाखाय आरो बेखौ इलेक्सन फाथिनानै मोनसे गोजोर मोनसे गोगोम मोनसे काउन्सिल दाफुंनायाव मदद होनो थाखाय खौसेथि बर' सुबुं आफादा नाजाफागासिनो दं आरो बे दिनै जिहेतु सानजारि नोगोर सिबेन सापरियाव दिनैनि बे गोथार सानाव गिबि खेबनि थाखाय बे सानजारि नोगोराव खेराइ फोरबोखौ जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्राय लानाय जादों आरो गोदोनिफ्रायनो जिहेतु मोनसे जोंहा परम्परा दङ नोंथांमोना बयबो मिथिगौ जे खेराइनिफ्रायसो ख्रिस्टि आरो जोंना बे मोनसे फोथायनायनि सायावसो सोनारनानै सिबिनाया जायो गतिके बेखौ लानानै जोंहा गोदो गोदायनिफ्रायनो फोथायनाय मोनसे दं बे खेराइयाव जाय दौदिनि जायो बे दौदिनिनि खुगानिफ्राय जाफोर ओंखारो बेफोरो थारमाने स्वयं इसोरनि बाणि होननानै बयबो गनायो आरो फोथायो दा बेखौ लानानैनो बे सानजारि नोगोराव जिहेतु जोंनि सानजा रायजोनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि हेडक्वार्टार मोनसे थाबाय बे हेडक्वार्टारनि अबस्थाया जोंनि काउन्सिलनि अबस्थाया माबोरै जागोन बेफोर बाथ्राखौ मिथिनो आरो गासैबो संसारनि जोंनि बर' रायजोफोरनि रायजो जानाय हालोदा माबोरै जागोन बेफोर बाथ्राखौ मिथिनो थाखाय जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्राय बेखौ लानाय जादों बे दौदिनि जा बिथांमोन बहानिफ्राय लेंहरनाय जादों दौदिनि जाय दौदिनि बेखौ बाक्सानिफ्राय लिंहरनाय जादों दानि गोदान जिल्ला जिहेतु माबा तामुलपुर जिल्ला खेराइ होनाय हाबाफारिखौ नोंथांमोना सानबेसेनि थाखाय लानाय जादों बेथ' सानसेनि हाबाफारि दिनै सानसे बेयाव नोंथांमोना मा आसा खालामदों बे काउन्सिलखौ बिथांमोननि दौदिनि जा